जों दिनै उदालगुरिनि नैबे जायगायाव दा डिम्बेश्वर मोसाहारिनि आंगो बिसि मन्जु बिथांजों जों खाथियाव दङ। मन्जु बिथाङा डिम्बेश्वर मोसाहारिनि बिसि आरो लोगोसे साथाम खुदियासानि साथाम गथ'नि बिथाङा बिमा। दिनै सासे बिमाया हसिख्राव गाबै गाबै बुंदों जे आंनि फिसायखौ न'निफ्राय लाबोनानै बिथांमोनहा गावथारनानै फबनानै दोनबाय मोनसे जायगायाव होननानै। दा दिनै उदालगुरि जिल्लानि पुलिसफोरा बुंदों जे मा होनो किनाराम बर'खौ गावथारदों होननानै। नाथाय पिक्साराव नुनानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा दाखालि मिन्थिनाय लोगो लोगो सुनिबारनिफ्रायनो फैनानै बाव दंफैयो उदालगुरियाव फैनानै बिथाङा बुंगासिनो दं जे बेयो किनाराम बर' नङा, बियो डिम्बेश्वर मोसाहारिसो, बेखौ आंनो नांगौ, आंनि फिसायसो बियो होननानै। दा ओंखायनो बे डेड बडिखौ आइडेन्टिफाइ खालामनो थाखाय पुलिसा जुदि सासे भारतनि आयेनाबो बेखौनो बुङो, सासे जुदि बिमाया सासे जुदि बिसिया गावनि सोरबा जुदि भारतनि आयेन बादियै जुदि बिथांमोनखौ बुथारबाय अब्ला बेखौ नायनो मोननाय मोनथाय बेनाव थानो नांगौ। दा ओंखायनो बे सासे फिसायखौ गावनि फिसायखौ हब्रा बुंगासिनो दङ। आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानो, जोङो जोंनि दोलोनिफ्राय बिथांजों फैनानै जों सावरायनानै मोनदांथिनायनि गेजेरजों आसामाव बर'फोरखौ मानो फेक एनकाउन्टार सोलिगासिनो दङ, मानो फेक एनकाउन्टार? आसाम पुलिसा जोंखौ नेनो थाखायसो, आसाम सरकारा जोंनिबो सरकार, जोंखौ नेनो थाखायसो, जोंनि संख्रि बानलुजोंसो बिथांमोनहा सरकाराव टेक्स मोननानै सालायो। आसाम पुलिसखौ गुवाहाटीनिफ्राय अबेनिफ्राय थिनहरोब्ला उदालगुरि बाक्सा जोंखौ नेनो थाखायसो। जों सासे नोगोरारि आरो बिनि दाय गैयै नोगोरारिफोरखौ सानफा एफा होसो गावथारबाय थानाया आसाम पुलिसनि थाखाय मोजां नङा। क'क्राझारावबो 2021आव जालांबाय, सानै मानसिखौ बिथांमोनहा फेक एनकाउन्टार जादों, बिथांमोनहा दाय गैयै मानसिफोरखौनो गावथारदों। दा ओंखायनो जोंहा बेयावबो दाउट दङ। डिम्बेश्वर मोसाहारिनि बिसि मन्जु बिथां बुंनाय बादि गावनि फिसायखौ लाबोनानै बिथांमोना बेखौ स्क्रिप्टेड किलिं होनदों, साजायनानै आवगायनो प्रि प्लान खालामनानै गावनि दाय गैयै फिसायखौ लाबोनानै बिथांमोना बुथारफैदों होननानै आरो बिनि उनावबो खबर होआखै। दा ओंखायनो जोंनाबो बेनो डिमान्ड जे बियो किनाराम बर'आनो जाथों, डिम्बेश्वर मोसाहारियानो जाथों, जुदि डिम्बेश्वर मोसाहारि नंगौबा नंगौ आरो नङाबा नङा, गोथैखौथ' खनसे देखायफिननो नांगौ ना, नङा होमबा? किनाराम बर'बाथ' बे खोथायानो गैला, बिथाङा साइड जाना थांगोन, नङा होमबा? डिम्बेश्वर मोसाहारिबाथ' बिथांनो गथायनांगोन न'आव, दाय गैयि सासे डिम्बेश्वर मोसाहारिया। दा ओंखायनो आसाम सरकारा दाय गैयै मानसिफोरखौ आसामाव नगावआवबो बिदिनो गावबाय, ओमफ्राय आरो दा क'क्राझारावबो 2021आव गावदों। मानो आसाम सरकारा दाय गैयै मानसिफोरखौ साजायनानै गावथारगासिनो दङ? आरो क'क्राझाराव जानाय समावबो मोनफ्रोमबो आफादफ्रा डिमान्ड खालामदोंमोन गोजौ थाखोनि तदन्त जानो नांगौ होननानै, न'खरनि मानसिफोरखौ न्याय होनांगौ होननानै। नाथाय क'क्राझारनि केसावबो न्याय मोनासै, तदन्त जायासै। एबारबो जोंबो बुंदों, गोथै सहखौ मोनखांनायनि उनाव जुदि बे डिम्बेश्वर मोसाहारिब्ला, बिथांनाव 7 गथ' दङ, सासे गथ'आ मेट्रिक परिखा लिरगोन देग्लाय, मेट्रिक परिखाया जासिगोनसो, बिमा जानानै गावनि फिसालाजोंसो थाफानो नांगौ, फरायनायनि खोथाखौ बुंनो नांगौ, हेफाजाब होनो नांगौ। दिनै फिसाला मेट्रिक परिखा होगोनखौ गारनानै बिथाङा दिनै गावनि फिसायनि गोथै सहखौ बिफैगासिनो दङ, बे किनाराम बर' नङा, आंनि फिसायसो होननानै। बेयाव आसाम पुलिसा मानो बाजानो नांगौ? आरो बिथांमोना मोनसे एप्लिकेसन होदोंमोन मा होनो पुलिसनो, जे बे जोंहा डाउट दङ आरो जोंहा मा होनो मिथियो बे किनाराम बर' नङा, बेयो डिम्बेश्वर मोसाहारिसो, ओंखायनो बेखौ जावखांनांगौ होननानै। बे एप्लिकेसनखौबो आसाम पुलिसा लायाखै। मा बिथाङा नोगोरारि नङा नामा? नोगोरारिबाथ' साफ्रोमबो मानसिफोरखौ मोजां न्याय होनो नांगोन ना, मानो न्याय होआखै? ना बर' हारिखाय न्याय होआखै नामा? बर' हारिखाय न्याय होआखै नामा? जोंहा डाउट दङ हिमन्त बिश्व शर्मा सरकार सालायनायाव, बिजेपि सरकारनिफ्राय जोंहा डाउट दङ। क'क्राझारावबो जाबाय फेक एनकाउन्टार, गथ' खुदिया दङ क'क्राझाराव, जायखौ दाय गैयै मानसिनो दाय साजायनानै गावथारबाय, बिथाङाबो बोसोरनै खुदिया दङ। दा बिथांमोनासो मिथिगोन, उन्दै बैसोआव गावनि फिसायखौ, दाय गैयै फिसाया दाय साजायनानै गावथारजानाय, बिथांमोना न'खर संसार दङ, फिसा फिसौ फोरोंनो नांगौ, बोरै फोरोंगोन सासे हिनजाव मानसिया? दा ओंखायनो जों बुंदों, 1 नाम्बार बे डेड बडिया किनारामानो जाथों, डिम्बेश्वरानो जाथों, नाथाय बिथाङा बेखौ 100% सियर होनदों बे आंनि फिसायसो। ओंखायनो बेखौ आसाम पुलिसा खिन्थाना होनांगौ, जावखांनानै देखायनो नांगौ। आरो जुदि बे डिम्बेश्वर मोसाहारिब्ला बिथांनो न्याय होनो नांगोन। बिथाङा थांना थानायनि खोथा दङ, फिसा फिसौ फोरोंनायनि खोथा दङ, आरो जोंनि दोलोनिफ्राय जानानै जों बिथांजों अरायसम गसंफागोन, बिथाङा जास्टिस मोननांगौनि थाखाय जों अरायसम गसंफागोन। आरो जों जेला बिसिबां डिमान्ड बिदों, क'क्राझारानो जा उदालगुरियानो जा फेक एनकाउन्टाराव
मालाबाबो तदन्त नागिरदों बर'नि माहारियारिफ्राबो तदन्त बिदोंमोन क'क्राझाराव जानाय फेक एनकाउन्टाराव नाथाय आसाम पुलिसा तदन्तखौनो खालामाखै मानो होनबा एसे प्रि प्लान एसे स्क्रिप्टेड लिरनानै लानानै बुथारदों दाय गैयैखौ बेखौ खिन्थु बर' हारिया सह्य खालामनो हानाय नङा सानफा एफा दाय गैयैखौ गावथारबाय थायोब्ला आरो जुदि दाय गोनांखौ गावथारदों जुदि किनाराम अब्लाबोथ' दायखौ बिदि आखायाव लानो हायाना आयेन बादि साजा होगोन जुदि किनाराम बर'आ बे ओनसोलाव जुदि बिहा गोबां केस दङब्ला बिथांखौ जुदि माबादोंब्ला आयेना केस होगोन ना नङा होमबा इनकाउन्टार माने मा मोननै साइडनिफ्राय गावलायनायखौसो इनकाउन्टार होनो मोनसे साइडनिफ्राय गावनायखौ इनकाउन्टार होना बेखौ सुद होनो गावथारनाय नङा होमबा जुदि किनाराम बर'ब्ला बियोबा आयेन बादिसो जानो नांगौ नङा होमबा आयेन बादिसो जानो नांगौ बिथाङा जुदि केस दंबा बेखौ हाइ कर्ट सुप्रिम कर्ट थांथों दा ओंखायनो जोंनिफ्राय जों बारे बार बुंनायनि उनावबो बर'फोरनि गेजेराव इनकाउन्टार जागासिनो दङ गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव इनकाउन्टार जागासिनो दङ आसाम सरकारा बे हिमन्त बिश्व शर्माया हिटलारनि सासन खालामगासिनो दङ ओंखायनो जों बेसेबां तदन्त बिदोंब्लाबो बिथांमोना तदन्त होआ आरो बिथांनोबो साख्रि होनो नागिरनाय नङा बिथांमोनहा नाथाय जों जिराया बारलांबाय दैज'आ मोनसे दैज'निबो मोनसे सिमा थायो क'क्राझाराव इनकाउन्टार जानायावबो जों नेबाय डिमान्ड खालामबाय नाथाय एबार जोङो बे बाक्सानि जुदि बे डिम्बेश्वर मोसाहारिनि गोथै सेलेरा जुदि ओंखारोब्ला जों एबार जिराया जोंनो नांगोन न्याय आरो सानसे समाव बिदि जागोन जाय पुलिसफ्रा जाय आसाम पुलिसफ्रा दाय गैयै मानसिफोरखौ प्रि प्लान खालामनानै गावथारदों बे मोनफ्रोमबो तदन्त जागोन आरो जुदि गोजौ थाखोनि सोरबा जुदि दैदेनगिरि दाय गैयै साजायनायखौ गावथारनायाव जुदि लोब्बा दंबा बिथांमोनाबो तदन्त जागोन सानसे जागोन बेखौ गोसोआव लाखि बे बुहुमाव बेसेबां गिदिर बिथांमोनाबो सबबो साजा मोनजोबदों इसोर दङ बिथांजों इसोर दङ सासे बिमा जानानै बे गाबै बिखाया गावग्लिजोब्बाय मेगननि मोदै गगासिनो दङ गावनि फिसायनि देहा माने फिसायनि सोलेर माने डेड बडिखौसो बिगासिनो दङ बे बिमानो न्याय होनांगोन बे बिसिनो न्याय होनांगोन बिनि फिसायनि बिथाङा नागिरगासिनो दङ दा दिनै मा होनो दिनै 10ता बाजिनि खोथा बुंदोंमोन दाथ' 12ता जालांबाय दासिमबो गैया दाखालिनिफ्रायनो बिथांमोना बाव मोनसे हटेलाव दंगासिनो दङ आरो बिसोर नेबावबाय थागोन ओंखायनो जोंहा फुरा डाउट दङ आसाम पुलिसनाव आरो आसाम पुलिसनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बे आसाम पुलिसनाव जोंहा डाउट दङ ओंखायनो बेखौ जुदि बिथाङा सासे बिमाया बिदों बिसिया बिदों बेखौ न्याय होनो नांगौ आरो नङाबा जुदि फैबाय थानाय समाव जुदि माबा मोनसे एक्सिडेन्ट जायोब्ला आसाम पुलिसा मोनफ्रोमबो दायखौ लाजोबनांगोन माबा मोनसे एक्सिडेन्ट जाबावोब्ला बिथाङा उनाव जुदि माबा मोनसे एक्सिडेन्ट जायोना बिथांनि न'खराव जुदि माबा मोनसे एक्सिडेन्ट जाबावोना उन परिस्थितियाव मा जागोन बेखौ जों रावबो बुंनो हायाखै बेखौ खिन्थु आसाम पुलिसा उदालगुरि डिस्ट्रिक्टआ बेखौ रेसपन्सिबिलिटि जागोन बेखौ जोंनिफ्राय बुंबाय आरो बिथाङा न्याय होथारनो नांगोन जों अराय सम जोंनिफ्राय गसंफागोन सासे बर' बिमाया सासे बर' मा होनो बिसिया दिनै हस्रिखाव गाबदों बिथांजों बर' रायजो राजा दं आसामनि गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजाया बिथांजों दङ बेखौ जोङो दैज'निबो मोनसे सिमा दङ बे दैज'आ बारलांबाय आरो फेक इनकाउन्टार जाबावनो नाङा जोंनियाव बेनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो माहारियारि आफादफ्राबो खोथा बुंनो नांगोन अराय सम बिथांजों गसंफायो जोंहा बेखौ फोथायनाय दङ पुलिस प्रशासना प्रपार इनभेस्टिगेट गैयागारा माब्रै बेखौ हायो किनाराम बर' होननानै किनाराम बर'नि न'खराव माबायदि दैथायहरनो हाखो दा बेखौनो पुलिसफोरा लुजारबाव बेखौ मोनसे प्रि प्लान खालामखानायखाय बिसोरो जुदिहाय किनाराम बर'ब्लाबो बेखौ आइडेन्टिफाइ खालामनांगोन नङा पुलिसानो जुदि आइडेन्टिफाइ खालामनोनो हरनि गेजेराव बिथांमोना बेखौ मावबाय बेयाव जोंहा फुल डाउट दङ बे प्रि प्लान मिथिबाय ना आरो जुदि बे किनाराम बर'ब्लाबो बे मोनसे सिस्टेमजों थांनांगौ आयेनजों नङा होमबा पुलिसानो जुदि आयेनखौ गावसोरनि आखायाव लायोब्ला दाय गैयै मानसिखौ जुदि बिसोरनो दाय साजायोब्ला पुलिसनि सायावबो जोंहा जुदि फोथायनाय गैयाब्ला सोरनि सायाव फोथायनाय थाबावनांगौ सरकारा जुदि न्याय होआखैब्ला न्याय होग्रा पुलिसफ्रानो न्याय होआखैब्ला डिसि अफिसफ्रा न्याय होआखैब्ला सोरनि सायाव जोंहा फोथायनाय थाबावनांगौ ओंखायनो सासे बिमाया बे फोथायनाय जोबनानै दङ ओंखायनो बे प्रि प्लान होनदों बिथाङा बुंदों प्रि प्लान गावनि फिसायखौ न'निफ्राय लेंबोनानै गावथारदों आरो ओंखायनो बिथांनो न्याय होनांगोन होनदों माबादि न्याय जागोन बिथाङा गावनि खुगानिफ्राय बुंगोन आरो दायो जों जिबायदि नुबाय ना पुलिसफोरा जों जाहैबाय नाफाम हारिया बर' हारिया जों लेखा रोङा जोंखौ बिथांमोना फिदिंना दोननो नागिरो जोंखौ गुबुन गुबुन आयेननि खोथा बुंनानै बिथांमोना सिगि सग' खालामनानै दोननो नागिरो दा बिथांमोनखौबो डिम्बिसरनि न'खरनि मानसिफोरखौ दाखालिनिफ्रायनो बिथांमोना हटेलाव दोनदों जाहोदों गोथै सह'खौ जावखांनानै देखायगोन होनबाय थादों देखायाखै होनबाय थादों देखायाखै थारमाने दायथ' दंना दाय दङ पुलिसा
बाव जोंहाबो डाउट दङ उदालगुरि पुलिसा जे बाव दाय दंथारो माबा मोनसे दंथारो ओंखायनो दिनैसिमबो गिनानै डेड बडिखौ बिथांमोना जावखना देखायहोनो हायाखै ओंखायनो बिथांमोना दिनै बिथांमोनखौ हटेलावनो दोनबाय थादों जागोन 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 होनबाय थादों सुनिबार बारलांबाय देवबार बारलांबाय दिनै नै समबाराबो बारलांसिगोन आरो बेसे नेबावनांगौ जाखो ओंखायनो जोंहा डाउट दं उदालगुरि पुलिसनिफ्राय जोंहा डाउट दङ आरो बेजों लोगोसे किनाराम बर'नि बेलायाव सारा मा बुंनो सानो आं किनाराम बर'नि बिसि आरो किनाराम बर'नि न'खरनि मानसिफोरजों दासिमहालागै सावरायनो मोनाखै आरो जि खोनादों ससियेल मिडियानिफ्राय आरो बे बिथांनिफ्राय आरो बे नंगौ जुदि गावनि फिसायखौ सिनायनो हायै सोर बिसि दं गावनि फिसालाखौ सिनायनो हायै सोर बिमा दङ गावनि बिफाखौ सिनायनो हायै सोर दङ गावनि फिसायनि ड्रेसखौ सिनायनो हायै सोर दङ बेथ' गोबाव सम नङाना बोसोरथाम 10 बोसोर 20 बोसोर गैया आं मा ड्रेस गानखो नङा न'आवनो थाबाय थानाय नङा होमबा दा ओंखायनो जुदि किनाराम बिसिया गावनि फिसायखौनो सिनायाखैब्लाथ' बे दुखुनांथाव बाव जोंहा डाउट दङ नङा होमबा किनाराम बर'नि बिसिया गावनि फिसायखौथ' सिनायथारनांगौना आरो जुदि सिनायामालासिनो आसाम पुलिसजों बा उदालगुरि पुलिसजों जुदि लोगो नांनानै पुलिसनि जानानै बा पुलिसनि फाव फान्दायनायाव बिथांमोनहा जुदि डिम्बिसर मोसाहारिखौनो किनाराम बर' होननानै जुदि थगायफ्लादोंब्ला बिनिफ्राय देरसिन आरो बुहुमाव देरसिन पाप जानाय नङा मानो होनबा किनारामनि बर'नि बिसि आरो मा होनो डिम्बिसर बर'नि बिसि नङा होमबा बिथांमोना बिसि नङा होमबा बेबो सासे किनाराम बर'नि बिसियाबो सासे बिसि नङा होमबा दा मालायनि बिसिखौ बिदि मा होनो अयनाय खालामनो मोननाय नङा बे बिराद गिदिर अयनाय जागोन किनाराम बर'नि बिसिया जुदि मिन्थिनानै डिम्बिसर मोसाहारिखौ जुदि गावनि फिसाय होनफ्लादोंब्ला पुलिसजों लोगो नांनानै अब्ला बिनिफ्राय देरसिन आरो पाप आरो अयनाय जानाय नङा सासे बिहामजोआ गुबुन सासे बिहामजोखौ सासे बिमाया गुबुन सासे बिमाखौ सासे बिसिया गुबुन सासे बिसिखौ अयनाय खालामनाय जागोन ओंखायनो बिनि थाखायनो डिम्बिसरनि बिसिया प्रपार जास्टिस नांगौ आंनो देखाय आंहा डाउट दङ आंनि फिसायसो बे होननानै बिगासिनो दंना बे आसाम पुलिसा मानो होनो हायाखै मानो जाहो लोङो हटेलाव मानो दोनबाय थाखो मानो दाहाय जागोन होनना मानो दोनबाय थाखो मानो ओंखारलांनो होआ बावनो थाबाय था मानो बुङो एप्लिकेसन होनायखौबो मानो आजावा बे जोंहा डाउट दङ ओंखायनो बेयाव बिनो जास्टिस होनो नांगौ बेखौ जों जास्टिस बिनो थाखाय बिथांजों गसंफानो थाखाय दाय गैयै मानसिफोरखौ बेबायदि दाय साजाना जाहाथे गावथारनो नाङा उनाव बिनि थाखाय जों बिनो जास्टिस बिनो फैदों आरो जों अराय सम गसंफागोन जोंनि बर' हारिया थारैनो दा बेनि थाखाय एखुथा जानांनि सम फैबाय खिन्थु जों दासिमहालागै नुनो मोनाखै एखुथा जानायखौ दा बेजों लोगोसे गोबाङैनो बेयो फार्स्ट टाइम नङा जाबाय थादों जोंनि बर' बिटिआर हालामाव बेनि बेलायाव सारा माबायदि गोख्रै जागासिनो दङ रावबो पार्मानेन्ट नङा पलिटिकेला पार्मानेन्ट नङा 5 बोसोरनि थाखायल' फैयो थांगोन बियो पलिटिकेल पावारा फैगोन थांगोन नाथाय हारिया अराय सम थाबाय थानो नांगोन जोंनि राव हारि थुनलाइया अराय सम थाबाय थानो नांगोन नङा होमबा हारिनि जेंनायाव सब गसंफानो नांगोन दा ओंखायनो आं खावलायो बर'नि बेसेबांबो सरकारानो जाथों बे सरकारानो जाथों माहारियारि आफादफोरानो जाथों सासे बिमा सासे बिसि हारसिङैनो गाबै गाबै फबनाय जायगायाव बिथाङा थांनानै बुंबाय थादों बे आंनि फिसायसो होननानै बेयाव जुदि रावबो गसंफायाब्ला सरकारा जुदि गसंफायाब्ला बे अयनाय जागोन आरो ओंखायनो जोंनि हारियाव मानो जोंनि हारिनि गेजेराव मानो जोंनि हारिखौल' मानो फेक एनकाउन्टार जाबाय थायो मालाबा क'क्राझार मालाबा चिरां मानो उदालगुरि जोंहा आसाम सरकाराव डाउट दङ जोंहा आसाम सरकाराव जोङो बिमा बाथुलनि नोजोरै नायदों नामा जोंहा डाउट दङ ओंखायनो बेबायदि हारि अलखद समाव आं सानो पार्टि सुर्ति आफाद साफादखौ बाद दोन सासे बिमाजों गसंफा बर' हारिया ज' जा सासे बिमानि मेगननि मोदै गोरबो गावस्रानाय बिथांजों जों सबबो गसंफानो नांगौ पार्टि सुर्ति आफाद साफाद बे सब बाद दोन सासे बिमा बर' हारिनि थाखाय सासे हारिनि दाय गैयै मानसिखौ गावथारबाय बे समाव जुदि जों गसंफानो हायाबा ज' जाफानो हायाब्ला माखौ जों हारिनि खामानि मावनाय होननो हारिनि अलखद समाव जुदि हारिनि खोथाखौ बुंनो हायाब्ला जों माखौ जोङो हारिनि खामानि मावनाय होननो ओंखायनो जों फैदों आं अराय सम गसंफागोन बिथांनि जास्टिस नागिरनायाव डिम्बिसर मोसाहारिनि बिसि जुनुआ जुदि जास्टिस नागिरनायाव अराय सम गसंफागोन सारा सासे एजिपिनि दैदेनगिरि जानानै जुदि बिनि बेलायाव थारैनो बिसोरनि न्याय नागिरनायाव जुदि बै डेड बडिखौहाय लांनो थाखाय एप्रुभ होआब्ला नोंथांनि गोख्रों रावा बा मा बुंनो सानो बेनि बेलायाव मन्जुआ डिम्बिसर मोसाहारिनि बिसि मन्जुआ खुनु भारतनि बाहेरानि सिटिजेन नङा बे भारतनि नागरिक आसामनि नागरिक सरकारनाव बिथाङा आपिल बिदों बेखौ सरकारा होथारनो नांगोन आरो गावनि फिसाया डेड बडि बेखौ दाय साजायनानै गावथारबाय गावनि फिसाय दाय गैयै फिसायनि डेड बडिखौ लांनो मोननायाव सारा मोन्थाय मोननांगौ बे
आसाम पुलिसा जोंनि सायाव अयनाय खालामनाय जागोन सासे बिमाखौ अयनाय खालामनाय जागोन सासे बिसिखौ अयनाय खालामनाय जागोन बिहा बियो भारतनि संबिधाना मोनथाय होदों बे मोनलांनो नांगोन जुदि बियो डिम्बिस्वर मोसाहारि बा बिनि डेड बडिखौ बिहा लांनायनि मोनथाय दङ लांनायनि मोनथाय दङ बिहा बे जुदि आसाम पुलिसा जुदि मा होनो बिथांनि डिम्बिस्वर मोसाहारिनि बिसियाव बुंनायाव जुदि बिथाङा मानियाखै गनायाखैब्ला बे आसाम सरकार बेनि दाय जागोन बिनि उन समाव मा सृष्टि जागोन बिनि उन समाव मा परिस्थिति जागोन बेखौ आसाम पुलिसा लानो नांगोन होमबा मुनजुनि गासिबो उनाव मा जागोन जाथायफोर बेखौ आसाम सरकारा लानो नांगोन पुलिसा लानो नांगोन बिनि उनाव मा जाथाय जानो हागौ नङा होमबा दा ओंखायनो बिनि थाखाय पुलिसा प्रिपेरेसन खालामनांगोन ओंखायनो बिथाङा सासे बिमा जानानै सासे बिसि जानानै गाबै गाबै बिगासिनो दङ आरो बेखौ होनो नांगोन नङाबा भारतनि संबिधाननि एगेन्स्ट बिसोरो पुलिसानो जुदि आयेननि बेरेखा खामानि मावोब्ला सरकारानो जुदि आयेननि बेरेखा खामानि मावोब्ला बोरै जानांगौ जाखो आं साराव लास्ट सोंथि खालामो बेनि बेलायाव जुदि बे थारैनो जुदि फेक एनकाउन्टारब्ला गुबुन गोथै सहखौ गुबुननि न'खराव खबै बारदोंब्ला जोंनि बर' हारिजों लोगोसे जानानै जों खौसेयैनो बेखौ माबायदि एपिल खालामनांगोन सार माबायदि बेखौ बुंनो सानो नङा दैजनिबो मोनसे सिमा दङ बारे बारे मानो फेक एनकाउन्टारा जोंजों मानो आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव मानो फेक एनकाउन्टार पुलिसा इसोर प्रपार आइडेन्टिफिकेसन खालामनो हाया नामा नङा होमबा मानो फेक एनकाउन्टार दाय गैयिखौ माने गावथारबाय थानांगौ ओंखायनो दैजनिबो मोनसे सिमा दङ क'क्राझाराव जालांबाय फेक एनकाउन्टार दिनै उदालगुरियाव जादों दिनै गाबोन समफोर आरो गुबुनजों जागोन नोंजोंबो जानो हागौ आंजोंबो जानो हागौ आंनि फंबाय बिदाखौबो फेक एनकाउन्टार जानोबो हागौ ओंखायनो दिनै बर'जों जानो हागौ गाबोन आदिबासिजों जागोन समफोर मुसलमानजों जागोन ओंखायनो बे डिम्बिस्वर मोसाहारिया जुदि नंमारगौब्ला डेड बडिखौ नुखांनायनि उनाव जों मिथिगोन बेयाव सब हारि माहारिया गसंफानांगोन डिम्बिस्वर मोसाहारिनि बिसि मुनजुजों सबबो गसंफानांगोन सबबो बे दिनै गाबोन नोंनि न'खराव जानो हागौ आंनि न'खरावबो जानो हागौ जोंहा बे आसाम पुलिसाव फेक एनकाउन्टार बारे बारे जानायनि थाखाय जों आसाम पुलिसनि सायाव जोंहा डाउट जाबाय जोंखौ बिमा बाथुलजों नायगासिनो दङ आसाम सरकारनि सायाव जोंहा डाउट जाबाय ओंखायनो बेयाव जों सब गसंफानांगोन जों सब मुनजुजों दङ